खाथुंजांनाय मांपली कासावै फाइक्या महाराजा बीर बिक्रम मेमोरियल नकआउट फुटबल टुर्नामेंट खुमुलुंग स्टेडियाम मुथुं जाकनाय 20 जुलाई 2024 सालमारि सालो एंट्री फी 5000 टाका खलायै नाजाकनाय दै चेम्पियन अंनाय फर्स्ट प्राइज सिंखा 1.5 लाख टाका मानाय दै विनार मानाय 1 लाख टाका खलाय मानाय 20 तारिखनि सिमी खेला मुथुं जाकनाय abono dati खलायै कन्टेक्ट खलायै नरक गोरोंदि कन्टेक्ट नाम्बार अंखा 9612735513 8787487106 7005054424 o कन्टेक्ट नाम्बार नरक dati गोरोंदि एंट्री फी लास्ट अंखा 15 जुलाई लास्ट o लास्ट नि तारिखनो नरक दै खाइमांगलाक dati खलायै नरक एंट्री फी नाफादि 5000 टाका खलायै खुमुलुंग थाई स्टेडियाम मुथुं जाकनाय अबनो पुइला ग्राउंड नायथाथक सनामजाक पुइला आबनो नायथाथक ग्राउंड नि बिसिंतिनो अबाहिके कायसा खेला दुला सनामै रजाखा फुटबल टुर्नामेंट आबाहानो जत लुकरक नायनाय रक फाइनाय रक जतनो लुकरकनो फाइनायनि बागै खाबाय खुबै कबक जाखा कमिटिनि तरफतै ताइतानो लेरितं नरक dati गोरोंदि नरक जारा थंना मुसुंनाय रक नरक एंट्री फी नाफायदि जयनिं खलायदि 5000 टाका बायनो नरक थंगै मानाय एंट्री फी रुवै जयवै नायतंनि डिडि रिपोर्ट नकबार न्यूज अरो सिनि सोशल मीडिया एवं सिनि मीडिया मिशन दिखे साख्लायनानै नायमानै हाके बसकांनि कुरितेरियंनि सिमी सिनि खुमुलुंग स्टेडियाम कायसा सिनि महाराजा बीर बिक्रम मेमोरियल नकआउट फुटबल टुर्नामेंट जों कायसा सिनि खुमुलुंग सोशल अर्गेनाइजेशन जायतो मुंबाइ जों अ तालानो जों कायसा मुथुं जाकनाय जों अ जागा दिसना खालायजाखा गाबोननि बागै जों दिनै नरनि बिसिंथि खायनाय दिनै समस्त सिनि जत जारा थंग्रों रखनो कगनानि मुजुंगो जे नरक बसकांनि 15 तारिखनि बिसिङाव दिनैनि सिमी बसकांनि 15 तारिख जुलाई 2024 नि बिसिङाव जे थंग्रों रक कुनु क्लाब कुनु अर्गानाइजेशन जदि नरक थांनानै मुजुंनि दंहांगे बातानिया मुजुं दंहांगे नरक सिनि कमिटि बाय जगाजग खालामनाय आबोनि बागै सिनि ब्लगाव सिनि कन्टेक्ट नाम्बार रजाक दङ ओमफ्राय अ जागायाव जों सिनि जे कमिटिनि डिसिजननि मते जों जत जों गोरों बदलकनो एंट्री खायनायनि बागै 5000 खायनाय जों एंट्री फी हिसाबै जों नारजाखा ताइ जे कप्लाय रखनो जों 1,50,000 माने 1.5 लाख जों प्राइज ताइ जों करनो ट्रफी रजाकनाय ताइ जे रानार आप बुंनाय रखनो जों 1 लाख रां ताइ करनो जों ट्रफी रजाकनाय ताइ जों अ जे टुर्नामेंट आव जों सम्पूर्ण सिनि जे DFA जे त्रिपुरा फुटबल एसोसिएशननि गाइडलाइन अथवा बिनि जे रायदाबनि जों अबनो मुथुं जाकनाय अ जागाव आं कयनाय हास्तिनि जत थंग्रों रखनो नरक आगु फायदि ताइ सिनि अ जे मुथुंमुनि बिसिंतै जों अबनो जों कक गजाना नायो खुमुलुंग तनर जत साइमनाव पीसफुल जागा ते आबायखनो जों अ जागायाव हितनो जों सारा एक मेसेज सिनि सिकदारकनो जाते जों ग्रोंनि हाबाराव फैनाय जे चामुं हाइबाराव चावैनाय सिनि सिकदारक गोबांवा लामा गरायदोंमोन अबनो हितो जों बियोगनानि बागैबो जों कायसा अ नाहानमुनि बिसिंतिखे अ थंमुनि बिसिंतिखे जों सिनि सोसाइटिव सिनि सिकदारकनो बायको जों एवारनेस खालामनाय बिसिंतिखे जों डेभलप खालामो अबनो सिनि नाहारमु आबोनि बागै जों मते प्लेयारखौ जों ओपन टू ऑल नों शुधु सिनि स्टेटनि सिमिया सिनि देशनि सिमिया भाता देशनि फनो जुदि तुमरा मुसु दङाके तबिमानो अबन बिसिंति जों देबो सोरलायनानैसि भातानि प्लेयारनि बिसिंति जुदि जों आरो तबिम बुथुमाके जों बरनि बिसिंतिखौ सोरमु माननाय तामको जों सम्पूर्ण जों पीसफुली बे जों खालायनाय अ जागाखौनो जों तामनायबोनो कुनु जाता जों सिग्रां यातिके जों जतनो जतक मानसा जों नायनाय कुनु लिमिट दातम